जोंनि एनडिपिजों गावजों गाव गावथारलायनाय, बिएलटिआ गावथारजानाय, एनडिपिआ गावथारजानाय, सोरबा सोरबा दाय गैयै बर' सुबुंफ्रा लांनानै गावथारहैजानाय। दा बैसिनि बिनिमयजोंबो नट अनलि बिएलटिनिल' नङा, एनडिपिनि थैनिजोंबो साधारन रायजो राजानि थैजोंबो बै बिटिसिआ सोरजिजानायमोन। बेखौ जोङो मुंख्लंफोरखौ मालाबाबो जोङो बाहागो राननो सानाखै आरो। थिग बेबायदिनो एबारनि बिटिआर एकर्डआबो 5000नि बारा मुंख्लं जानाय मुंख्लंफोरनि थैजों सोरजिजानाय आरो बेजों लोगोसेनो बै समनिफ्राय बड'फानि समनिफ्राय जि समाव 1986 सननिफ्राय 86 सनाव आफादगिरि जानायनि उननिफ्राय 1987 सननि 2 मार्चनिफ्राय जोंनो आलादा रायजो बड'लेण्ड नांसिगौ होननाय समनिफ्राय नोंथांमोनानो मुभमेन्ट खालामबोनायनि बे मोनसे फिथाइसो। दिनैनि बिटिआरआबो मुंख्लंफोरनि आरो थांनानै थानाय सुबुंफोरनि बावसोमनाय बिनि गेजेरजोंसो बिटिआर एकर्डआबो जोनोम जानाय। दा 2003 मायथाइयाव मात्र 40ताल' डिपार्टमेन्ट दंमोन। दा एबारनि एकर्डआव बे 40ताजों दाजाबनानै जाय 8था मोनसे डिपार्टमेन्ट लाबोदेरनाय जादों बेयाव। दा बै डिपार्टमेन्टआ मा ओरैबायदि माखासे रेभिनिउ, बै समाव मात्र गराइ गारि, थेला आरो रिक्सानिल' बेयाव टेक्स मोननाय जायोमोन। नाथाय एबारनियाव जों गावनि हायाव जेसेबांखिनि प्रडाक्ट जागोन, गावनि हानि टेक्स, हा बिलाइनिफ्राय जागायनानै जेसेबांखिनि गभर्नमेन्टआ टेक्स लागोन, बै टेक्सजोंनो देग्लाय एबारनि बिटिआरआ सोलिनो हासिगोन रायजोफोर। एबारनिफ्राय सोलिनो हागोन। नाथाय बिटिसिआव बेबायदि टेक्स गैयामोन। दा बैफोरबायदि फिसा फिसा डिपार्टमेन्ट, जाय डिपार्टमेन्टजोंनोखि मोनसे ओनसोला गाव गावनो आबुङै सोलिनो हानायनि बेबस्था, बैनि माखासे रुट लेभेल प्रसेसनिफ्राय बै एकर्डखौ खालामनाय जादों। दिनै बिटिआरआव 48टा डिपार्टमेन्ट जाबाय। दा स्टेट मोनसे जानो थाखाय बारा डिपार्टमेन्ट नांला। दिनै भारतबर्षआव ओरैबायदि माखासे स्टेटफोर दङ जायनो 55टाल' डिपार्टमेन्ट दङ, जायफोरनो 60टाल' डिपार्टमेन्ट दं आरो माखासे स्टेटआव माखासे डिपार्टमेन्ट थाबाबो किसुमान स्टेटनि डिपार्टमेन्टफ्रा इमप्लिमेन्ट जाया, माने बेखौ एप्लाइ खालामनाय जाया, माने बेखौ खामानियाव होनाय जाया आरो। दा बेबायदिनो बिटिआर एकर्डआ ओरैबायदि मोनसे एकर्ड, न' डाउट जोङो बड'लेण्डखौ मोनथ'वाखै। माने बड'लेण्डखौ मोनैनि जाहोनाबो जाबाय मा, दिनै भारतबर्षआव स्टेट रिअर्गेनाइजेसन कमिटिया दाजायाखै। 1958 सनावनो दाजानाय, दिनैनिफ्राय 60 बोसोर बारबाय, स्टेट रिअर्गेनाइजेसन कमिटिया दाजानाय जायाखै। नाथाय मालाबा समाव बिनि गेजेरावनो अरुणाचल जालांबाय, मालाबा नों मेघालया जानानै थांबाय, मालाबा नों नागालेण्डआ जानानै थांबाय। बेखौ माखासे कन्डिशननि गेजेरजोंसो रायजोफ्रा जानानै थांदों। खिन्थु एबारनि कन्डिशनाव फैबाय थानाय समाव भारतबर्षआवबो फैगोन 10, 15, 20 बोसोरनि गेजेराव हयथ' स्टेट रिअर्गेनाइजेसन कमिटिया जाफैनो हागौ। दा बैबायदि कमिटिया जुदि जाफैयोब्ला जोंबोथ' ओरैनो थानानै लाब गैया। जोंनाथ' दाबो इन्टारनेटनि दङ, मा दङ, 5000 बर' जोहोलाव जोहोलावजोफोरखौ जों मुंख्लं खालामनाय जाबाय। मानि थाखाय? आलादा रायजो जोंनो नांगौ होननानै। दा जोंनिया जाहैबाय नैबे बिटिआर एकर्डआ फैबाय थानाय समाव जाहाथे बर'फोरनि गेजेराव जेबो गावस्रानाय जाया, फैबाय थानाय समाव जाहाथे जोंनि गथ'फ्रा डक्टर, इन्जिनियार जि एसे जखानि बोसोराव 100आनो जा, 50आनो जा, 150आनो जा, 200आनो जा, जे बेबायदि थाब जाग्रोनांसिगौ हिसाबै नैबे बिटिआर एकर्डखौ आजावनानै लानाय जादों। आरो मोनसे बिथिङा जाहैबाय बर' हारिनि गेजेराव हाथियार लानानै सोमावसारनाय एनडिपिआ टटेलि गावस्रा PRDS मोनब्रैयाव जालांबाय आरो आखाइ दैखांखानाय SNDP दंबावसो। दा जायनिखि जोनोमनि 34 बोसोरसिमाव मोनब्रैयाव गावस्रा फैबाय, जाहाथे बे एनडिपिआ आरो गावस्राबावा, बिनि थाखायसो बे एकर्डखौ लाबोनाय जादों। दा बिनि एकर्डखौ जोङो हरखाब लाबोदोंब्लाबो, खिन्थु बिटिआर एकर्डखौ जोङो बेबायदि 1 घन्टा 2 घन्टानि समजों जोङो बिजिरनानै बिनि जा मेरिट्सफोर, बे मेरिट्सफोरखौ जों मालाबाबो सावरायजोबनो हाया। दा बेखायनो बुंदों भारतबर्षनि गिदिर गिदिर इन्टेलेक्सुयेलफ्रा मा बुंदों, बिथांमोना बर'फ्रा माबायदि एकर्ड खालामखो, जे स्टेट नङाबाबो अरुणाचल बायदि, नागालेण्ड बायदि बेसेबांबा गोजौआव बिटिआर एकर्डआ माबायदि एकर्ड खालामनो हाखो। दा बेखौ लानानै दिनै नागाफ्राबो बिराद दावराव। बर'फोरनिफ्राय जों बिराद सोलोंनांसिगौ दङ। बिसोरनाथ' नागा हख' होननाय मोनसे आफाद दङ, जायनिखि पेरेन्टस बडि,
मादार संगठनबो दं बिथांमोना बिमा बिथांमोननि मोननै आफादानो बिराद रल लायो दिनै बिथांमोना बर'फोरनाव सोंहरदों जे नोंथांमोना माबायदि एकर्ड खालामखो जाय एकर्डआनोखि भारतबर्षआव थानाय माखासे स्टेटफोरनिफ्राय बिराद गोजौआव होननानै बुंदों नो डाउट जोंनि गेजेराव दिनै फुल फ्लेजेड स्टेट मोनाखै नाथाय बै थाखानाय फुल फ्लेजेड स्टेट अरुणाचल बायदिनिफ्राय बिटिआर एकर्डआ मानो बिराद गोजौआव दा माबायदि गोजौआव लाबोनो हाखो बिथांमोना दिनै बर'फोरनाव बिराद सोंहरदों बेसिकेलि प्रमद बर' सार लरेन्स इस्लारि आदा आरो गबिन्द बसुमतारी सारमोननियाव बिथांमोना बिराद सोंहरदों दा बेखौसो दिनैनि माखासे इन्टेलेक्सुयेलफ्रा जाय इन्टेलेक्सुयेलफ्रानोखि डक्टर उपाधि थालायनानैबाबो जाय इन्टेलेक्सुयेला प्रफेसार जानानैबाबो नैबे बिटिआर एकर्डखौ बुजिनो रोङियासो बिराद दुखुनांथाव माबायदि बुजिनो रोङाखै बिथांमोना बिटिआर एकर्डआव सोरबा बुङो मा जेबो गैया होनना बुङो माबा कनस्टिटिउसनाव गैयैनो बिटिआर एकर्डआ दा बिथांमोना नायाखै नामा एमअएसखौ एमअएसआ गासै मा 10.2 क्लज गोनां मोनसे एमअएस बिटिआरनि एमअएसआ बेनिफ्राय एनेक्सार 4 सिम बेजों आबुं बिटिआर एकर्ड दा बै बिटिआर एकर्डनि 3.1 आवनो लिरनाय दङ जे बेखौ भारत संबिधाननि 6 सिडुलनि 14 फारानि गेजेरजों कमिसनखौ दाजानाय जागोन होमबा ओंथिया मा बुजायखो दा बेयाव संबिधाननि 6 सिडुल होमबा नैबे ओनसोलखौ 6 सिडुलाव लाबोनाय जागोन जाय 6 सिडुला एमेन्डमेन्टबाबो जोंनि थाखाय बिराद मोनसे मोजां 6 सिडुल एमेन्डमेन्ट दा बेयाव फार्स्ट 3.1 आव लिरनाय दंखायो जे 6 सिडुलनि 14 फारानि गेजेरजों कमिसनखौ दानाय जागोन बिनि ओंथिया बेखौनो बुजायो जे बिटिआर एकर्डआ 6 सिडुलनि गेजेराव जानानै फैनाय एकर्ड दा बिदिनो 3.1 नि 1 आव दं दा 3.1 नि 1 आव मा दङ बर' अर्गानाइजेसनफ्रा एबसु दंमोन एनडिपिनि मोनब्रै फेक्सन दंमोन मोनसे इउबिपिअ दंमोन दा बै इउबिपिअफ्रा बिनाय बायदिनो मा कन्टिगियास एरियाखौ सोनाय जागोन आरो बे कन्टिगियास एरियायावनो बै समाव स्टेन्डार्ड मोनसे एग्रिमेन्ट जोंहा दंखायो बिटिआर एकर्डनि सिगां सानाव सावरायनाय जोंहा मोनसे दंखायो चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वालजोंबो सावरायनाय दङ जोंहा हम मिनिस्टार आसामनि हेल्थ मिनिस्टार जा हिमन्त बिश्व शर्माजोंबो जोंहा सावरायनाय दंखायो जे मा सावरायनाय दङ जे नोंथांमोना जोंनो दिनैनि दिनाव बड'लेण्ड होआबा जोंनो नैबे ओनसोलखौ जोंनो होनांगोन दा नैबे ओनसोला बबे जाखो सनितपुरनि गासिबो गामि बिश्वनाथ जिल्लानि गासिबो गामि बेनिफ्राय बै लखिमपुरनि 19टा गामिया जायनिखि सिमलगुरि होननानै बुङो राजकरालि सेर बैखिनि गामिखौ बेयाव लाजाबनानै गासै 11,500 इसे बांसिन गामिफ्रा फैबाय थानाय बिटिआरआव सोसनजाजोबगोन 3.1 आव बिदि दं सोसननाय दङ किन्तु आं माखासे जोंनि गेजेराव एकर्डनि सिगां सावरायनायखौ आं बेयाव दाजाबदेरनानै बुंनाय जाबाय दा बेखौनो नोंथांमोनखौ लानानै दिनै इउबिपिअनि माखासे मानसिफ्रा बिपिएफनि माखासे मानसिफ्रा मा बुंनो नागिरो जे मोनग्रोनायखौ लाखानोसै होननानै दा माला मोनखो बिथांमोना दासिमबो जेबो मोनाखैना आरो जोंथ' 2टा-3टायाव फुंनि 2टा-3टायाव सिखारनानै ओंखाम संलायनानै गरामारियाव जोङो मानि थाखाय थांदोंमोन रायजोफोर मानो थाखाय जों धरना हैदोंमोन अनलि फर डिभाइड आसाम 50-50 जोंनो आलादा रायजो नांगौ होननानैसो जोङो बेयाव थांदोंमोन दा जोंथ' बेयाव बिकेडब्लिउसिनि थाखाय जों थाङाखै जोङो उदालगुरियाव जेब्ला मिटिं जायो गुवाहाटीयाव जेब्ला मिटिं जायो जोंनि ओनसोलनि बे गरामारि आरो बालिपारायाव जेब्ला मिटिं जायो जोङो अनलि फर आलादा रायजो सेपारेट स्टेट बड'लेण्डनि थाखायसो जों बेयाव थांदोंमोन जोङो बिकेडब्लिउसिनि थाखाय थाङाखै दा बिथांमोना बुंबाय थादों गाबोन माबा बिल पास जायोनो दा बे बिल पासआव माने बर' कसारि अट'नमास काउन्सिलाबो पास जागोननो जायनि थाखाय बिथांमोना दा 5टा ना 6टायाव आलारि बाथि सावनो थाखाय मालाय इउबिपिअ न'खरा बिराद रेडि जा बुंनांगौ जेबो गैया बेयाव इउबिपिअआ इसोर गाबज्रिगोन दा मोनाब्लियाव जा बुंनांगौ जेबो गैया इसोरखौथ' जों फुं मोना जेसेबां सम हायो जों इसोरनि नामखौ खुगायाव लानाया मोजां किन्तु मावनाय दांनायाबो मोजां जानांगोन ना इसोरनि नामखौ फारसेथिं लानानै जोंनि सनितपुरखौबो सोफाथार बिकेडब्लिउसियावनो होनबाथ' जानाय नङा ना जागोन नामा रायजोफोर बिदिथ' जानाय नङा येस इसोरनि नामखौ ला नोंसोर मा बिनानै ला किन्तु सनितपुर बिश्वनाथनि गामिफोरखौ दानख'नानै लखिमपुरनि 19टा गामिखौ लानानैसो
दानख'नानै गालांनानैसो जोंनो धेमाजि, जोंनि लखिमपुरनि खोलाथिं थानाय बर' गामि, गलाघाट, नगाव, मरिगाव बिसोरनि गामिखौ सोसननाय जाथों होननानै नोंथांमोनहा आर'ज गाबबा गाब, जोंहा बेयाव जेबो बुंनांगौ गैया। खिन्थु सनितपुरनि बर'फोरनि इस्युखौ लानानै नोंथांमोना बारा थाइलाय बारलाय जानाङा। मानो थाइलाय बारलाय जानाङा? जे बिटिआर आरो बिकेडब्लिउसिनि गेजेराव बेसेबांबा गिदिर डिफारेन्स। मा डिफारेन्स मोनथिगौना रायजोफोर? जाय बिकेडब्लिउसि, बै बिकेडब्लिउसिजों बर' कसारि अट'नमास काउन्सिल, बै समनि बड'लेण्ड अट'नमास काउन्सिलजों जेबो फाराग गैया। जों फार्स्टआव बिएससि मोनदोंमोन ना 1993 सननि 20 फेब्रुवारियाव। जाय बिएससिखौ दिनैनि सानसुमा खुंगुर बैसुमुतियारिया 6 मासनि उनावनो गारनानै बेजों जेबो जायालै होननानै ब्लड खारदों। बैनो जाबाय बिएससि बै समनि। आरो दिनैनि बिकेडब्लिउसिआव मा बुंदों?